सासे बर' सेंग्राया समायना रमायना एरनाय आखिनाय आखाइनि खामानि मावो। सासे बर' सेंग्राया बर'नि आर'नाइखौ इन्जुर, न'नि गेट, मन्दिर, बाथौ थानसालि बायदि बायदिफोराव समायनायै एरनानै साजायनाय आखाइनि खामानिफोरखौ मावनानै दिन्थिदों। गोबाङानो गुबुन जायगानि गुबुन हारिनि सुबुंफोरखौ लाबोनानै बैफोर समायना सावगारिफोरखौ एरहोनायनिख्रुइ गावनि बर' फिसा रोंखा-राखा प्रनब बर'खौ मावहोयोब्ला गाहाम जागोन आरो गावनि हारियानो जौगाखांगोन। प्रनब बर'आ जेरावखि जाया सोरनावबा आरो सोरबाफोर बैफोरबायदि समायना सावगारि एरनो लिंहरोब्ला थांगोन, मावहैगोन होननानै समाज बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। सोरबाफोर न'आव आर'नाइ सावगारि एरनानै समायना साजायनो थाखाय आखिग्रा एबा एरग्रा नांगौ जायोब्ला थोंजोङै प्रनब बर'खौ होखानाय जानबुं नंआव जगाजग खालामहरनो हागोन। जानबुं नं 9181570626। নমস্কাৰ, মই 4 নম্বৰ বনগাঁৱৰ মোৰ নাম প্ৰণৱ বড়ো। ক'ত শিকিছিলে? মই শিকা এইটো মোবাইলত ভিডিঅ' চাইছিলোঁ আৰু বহুত চালোঁ ভিডিঅ'। তাৰপিছত মনতে লাগিলা এবাৰ ময়ো ট্ৰাই কৰি চাওঁ কেনেকুৱা হয়। মই পিছত ঘৰত মেচিন চেচিনবিলাক চব যোগাৰ আনি পিনে নিজৰ ঘৰতে ট্ৰাই কৰিছিলোঁ আৰু বহুতবাৰ ট্ৰাই কৰিলোঁ। ফাৰ্ষ্টতেতো হোৱা নাই পিছত পেপাৰবিলাক মানে মিলাব পৰা নাছিলোঁ আৰু যিবিলাক মানে ছেম আৰ'নাই নিচিনা এনেকুৱা হোৱা নাছিল আৰু পিছত 2 মাহমান পিছত ক্লিয়াৰ হৈছে আৰু যদি কোনোবা বাহিৰত যাম আগতে ক'তবা বাহিৰত কৰিছিলে নেকি এইবিলাক? এবাৰ কৰিছোঁ আৰু বাহিৰত, অলপ ইমান বাহিৰতো নহয় মানে ওচৰতে আৰু যদি সুবিধা পায় বাহিৰত, সুবিধা পালে যাম, নিশ্চয় যাম, কৰিম। এতিয়া কণ্টেক্ট কৰিব পাৰিব? কণ্টেক্ট নম্বৰ মই দিম। কণ্টেক্ট নম্বৰত ফোন কৰিলেই হ'ল, মোক পাব। आर'नाइफोरखौ वालाव आखिदों, नोंथांनियावबो नुनो मोनदों। नोंथां चेनेलनि गेजेरजों आं बे गथ'खौ आं फोरमायनो सानदों। बिथाङा जि एसेबां टेलेन्ट दङ बे बाथ्राखौ आं मिथियाखैमोन। दिनै हयতো बिथाङा गुबुनाव सोरबा दाबसे जायगायावल' मावनाय होननानै आं खोनादों, खिन्थु बिथाङा दिनै जे आंनि न'खराव मावफैदों आं बहुद माने मोजां नुदों। आरो बेबायदिनो बिथाङा इयुनाव आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन बनायनो हाथों, आं बेनिखायनो बे गथ'खौ जोबोद मोजां मोनदों। आरो बिथांनि जिथु मावनाय हाबाफारि आरो बेबायदिनो दावगालांनो हाथों, आं बिथांखौ साबायखर होदों। दा नंगौ, आं बेखौनो बुंनो सानदों, दिनै जोंनि गेजेरावबो बेबायदि आर्टिस्ट ओंखारलांबाय आरो बेबायदिनो बिथाङा जाबायदि मावदों, जों दा बाहेरनि मानसि लाबोनो खुनु माबा नांला, प्रयजन गैला। जोंहा न'खरावनो हयतो गामियावनो बेबायदि ओंखारबाय जेला बिथाङा साबायखर। आरो बिथाङा दा गुबुनावबो बाहेरावबो सोरबा जुदि कन्टेक्ट खालामबा बिथाङा मावगोन होननानै आं बिथांनिफ्राय खोनादों। गतिके बिथाङा मावनो हाथों। आरो सोरबाफोर जुदि बिथांखौ कन्टेक्ट खालामो, कन्टेक्ट नाम्बार बिथांनिफ्राय लानानै बिथाङा कन्टेक्ट खालामनो हागोन।